ओमफ्राय आं बुंदों सासेनो खोथा बुंनो लिङोमोनब्लाबो आं फैगौमोन। आंनो होनाय बिखया जाहैबाय आयदाया जाहैबाय गितमाला 119नि नो गितफोरनि 119नि 9 सारिखौ आंनो दैखांनानै होनाय जादों। बेवहाय ओरैना बुंदों जोहोलावफ्रा गावनि आखलखौ माबोरै फोसाबनो। दा आङो बेखौ मोननै बाहागोआव जिहेतु आंनो मोननै सेसन होदों। मोनसेया जाबाय जोहोलावफ्रा गावनि आखलखौ माबोरै फोसाबनो। आखल फोसाबनाय बेनि सायाव बे सेसनावहाय सावरायगोन। बे आयदाया गोनां जागोन जुदिहाय नोंथाङा सानदोंब्ला आंहा फोसाबनांगौ दङ, आंहा आंनि आखल आखु आंनि जिबनखौ फोसाबनांगौ दङ होननानै जुदि सानदोंब्लाल'सो बे आयदाया नोंनि थाखाय, नङाब्ला गोनां नङा आरो। जुदि नोङो थिग थाक मोजाङै दंखायोब्ला जेबो फोसाबनांगौआनो गैयाब्ला नोंनि जिबनाव बे आयदाया नोंनि थाखाय नङा आरो बे बिखया। बेनिखायनो जों इंराजियावब्ला ओरैनानै लिरनाय जादों बेखौ हाउ केन ए यां मेन किप हिज वे पियर। गावनि जिबनखौ गावनि जिउनि लामाखौ माबोरैहाय गोग्गोयै लाखिनो हागोन बेबायदि होननानै बुंनाय जादों। सासे जोहोलावा गावनि आखलखौ माबोरैहाय गोग्गोयै लाखिनो हागोन। सासे जोहोलाव हाउ केन ए यां मेन होनना बुंदों। बेयाव बुंदों जोहोलावफ्रा, बर'आ बांसानद्रायै दानस्लायदों खिन्थु अरिजिनेलावब्ला हाउ केन ए यां मेन सासे जोहोलावा गावनि आखलखौ माबोरै फोसाबनो, गावखौ माबोरै गोग्गो लाखिनो। दा दिनैनि जि जोंनि संसार, एसेबां लेथ्राजों बुंफबनाय संसार, गाज्रिजों बुंफबनाय संसार, जेराव जोंनि गोसो जोंनि साननायफ्रा बांसिनै गाज्रिनि फारसे हामलायो, गाज्रिनि फारसे थाङो। गाज्रिखौ मोजां मोननाया जों बयबो नेचारेल बादि आरो। जोङो बांसिनै गाज्रिखौ मोजां मोननाय, गाज्रिखौ खोनासंनो मोजां मोननाय, गाज्रिखौ नायनो मोजां मोननाय, गाज्रिखौ रायज्लायनो मोजां मोननाय, गाज्रिखौ मावनो मोजां मोननाय, बे जाबाय नेचारेल बादि। आरो बियो मानो होननानै बुङोब्ला नेचारेल माने जों बिब्दिनोखा नाय बायदि टाइपनि आरो। जों गाज्रिखौनो मोजां मोनखायो, जों गाज्रिखौनो मावनो मोजां मोनो, खोनासंनो मोजां मोनो, रायज्लायनो मोजां मोनो, नायनो मोजां मोनो, मावनानै रंजानो जोङो मोजां मोनो। मानसिया बेबायदि टाइपनिखा बादि नेचारेलि। खिन्थु बियो मानसिनाव बबेनिफ्राय फैखो, जों मानो मोजां मोनो होनना बुंब्ला बिनि फिननाया जाबाय मानोना जोंनाव पाप दङ। जों बयनावबो पाप दङ, बेनिखायनो जोङो मा गाज्रिखौ मोजां मोनो। जिया गाज्रिखौ मावनानै, मोजांखौ मावनानै रंजानो मोजां मोनग्रा, मोजांखौ मावनानै गोजोनग्रा बहुद खम मानसिफोर दङ आरो, खम मानसिफोर दङ। खिन्थु बांसिन मानसियानो जेब्लाबो जोंनियाव गाज्रि साननायफोरा, गाज्रिखौ मावनो लुबैनायफोरा सिगांग्रो जोंनाव फैयो। बेनिखायनो जोंखौ बुंदों बेबायदि मोनसे संसारावहाय जेराव बांसिन मानसिफोरा गाज्रिजोंनो थाबायदों, गाज्रिखौनो मावनानै रंजादों, गाज्रिखौ जायै लोङै रंजादों, बेबायदि मोनसे इनभाइरनमेन्टआव, बेबायदि मोनसे परिबेयाव सासे जोहोलावा गावखौ माबोरै गोग्गो लाखिगोन? बे मोनसे कुइसन, बे मोनसे प्रश्न। माबोरै गोग्गो लाखिगोन? आरो नोंथाङा जुदि बे आयदाखौ सोलोंनो होननानै सानदोंब्ला, बे आयदानि सायाव जुदि सोलोंनो गोसो खालामदोंब्ला, बियो मोनसे आयदा हिसाबै लिरजानानैल' थायालासे बेखौ नोंथाङा पार्सनेल खालामनांगोन। दिनै बे समावहाय गावनि खालामनानै लानांगोन आरो। जोंहासो जानांसिगोन दायो। जोहोलावफ्रा गावनि आखलखौ माबोरै फोसाबनो होननानै लायालासिनो, आं सासे सेंग्रा जानायलाय, आं सासे सिख्ला जानायलाय, बेबायदि लेथ्राजों बुंफबनाय संसाराव, इनायजों बुंफबनाय संसाराव, गाज्रिजों बुंफबनाय संसाराव गावखौ माबोरै गोग्गो लाखिनो हागोन? नायलाय, जोङो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि एसेबां मोजां मोजां आयदाफोरनि सायाव फोरोंनाय जादों। जोंहा गावखौ संसाराव, बेबायदि लेथ्रा संसाराव गावखौ गोग्गो लाखिनो गोनां दंना गैया? इज इट इभेन इम्परटेन्ट टु लिभ ए पियर लाइफ? प्रश्नआ बे। जेराव जों ओरै थांनो हाया होमबा? दाना बिदिनो जाखायोसै होनना जों थांफानो हायो ना हाया? दाना बिदिनो बयबो मावखायोसै होनना मावफानो हायो ना हाया? दाना बयबो बिदिनो जाखाबाय होनना जोंबो जाफानो हायो ना हाया? बेफोर खोथाखौ जों साननांगोन। आंल' मानो बुंनांगौ? आंल' बुंना थांबाथ' खामानि जानाय नङा, नोंसोर साननांगौ आरो। आंनि मेसेजफोरा बेबायदि जेराव मानसिफोरखौ आङो साननो थुलुंगा होयो। आंनि बानायना लाबोनायखौल', आंनि बायदिखौल' नोंसोरनो ज्राव ज्राव बुंनानै ब्लक थांबाय, आं बिब्दिखौ मोजां मोना। नामखौ साननो बायद' खालामनो मोजां मोनो आङो। बेनिखायनो बिब्दि थांफाब्लाय माथो जागोन फालाय? दाना बिब्दिनो जाखाबाय, सिगां बेफोरखौ मोजां मोनामोन, दाना बयबो बेखौनो नाजावनो हानाय जाबाय। जाखायोसै, मावखायोसै, बिब्दिनो खासै संसारा चलता है। बे साननायजों थांब्लालाय माथो जानो? जाखायो, बयबो बिदिनो खादाना। दाना बेफोर जेबो नंलिया। दाना बेफोर गनायजाथाव जाबाय, नाजावजाथाव जाबाय। रावबो जेबो बुंलिया। गोदो बिब्दिखौ मिटिं खालामनानै बुयोमोन, दिनै रावबो जेबो बुंलिया। दिनै सम गोदो रायजोफोरा बिब्दिखौ हमनानै साजा होयोमोन, दाना जेबो बुंला रावबो। नाजावनो हानाय, ग्रहन खालामनो हानाय मोनसे मा जाखो बियो? खामानिफोर जाबाय। बेनिखायनो जों बिब्दि होननानै संसारानो नाजावबाय, संसारानो जेबो बुंला, संसारानो बिब्दि सोलिखाबाय। संसारजोंबोथ' एसे गोरोबनानै सोलिनांगोन दा, ना माबायदि? संसारा मा मावदों बेखौबोथ' मावफानो नांगोन दा, संसाराव दंब्ला। संसारनि मानसिफ्रा जेरै जादों लोंदों, बिब्दि जोंबोथ' संसाराव दं नालाय एसेखौथ' जों खालामनांगोन दा, ना माबायदि जोंनि साननाया? जोंनि साननायखौ दोननानै इसोरनि जोंनि सायाव हास्थायनाया मा? इसोरनि जोंनि सायाव लुबैनाया मा?
जों जे संसारनिफ्राय आलादा जायो मानोना बियो जोंखौ थख' खालामबाय इसोरनि बाथ्रायासो बेसो जोंखौ बियो थख' खालामबाय गावनि खालामबाय जों जेन संसारनि बायदि नङा नाथाय बिनि फोरोंनाय बायदि बिनि दिन्थिनाय बायदि जोङो गोदान मोनसे जिउ खुङो इसोरनि जोंखौ गावनियाव लिंहरनायनि गावनि मानसिफोर खालामनायनि मोनसे गुबै खारना बेसो जों जे संसारनि बायदि नङा संसारजों दा गोरोबफा जोंखौ बुंदों रमारि 12:1-2 सिरियावहाय नोंसोरो संसारनिफोर बायदि दाजा जोंनो 1 जगनावहाय बुंदों 2:14-15 सिरियाव 16 सिरियावहाय जोंनो बुंदों जों जे संसारनि बायदि जानाङा जाकबनि 4:8 जोंखौ बुंदों संसारजों बिसिगि खायोब्ला बियो इसोरनि सुथुर होननानै जोंनो बुंदों बेनिखाय इसोरनि लुबैनाय आरो हास्थायनाया बे जों जे संसारनि मानसिफोरनिफ्राय आलादा मोनसे रोखोमनि गोदान मोनसे जिउ खुङो बे इसोरनि लुबैनाय बे इसोरनि हास्थायनाय नोंखौ गावनि बिसा खालामनानै लाबाय आंखौ गावनि बिसा खालामनानै लाबाय आरो गावनि बिसा जानायखाय बिनि बिसा जानायखाय गावनि बिसाफोरनो लागै गोथों गेबें लामाखौबो बियो जोंनो दिन्थिबाय फोरोंबाय जिसुनि लामा इसोरा जोंनो दिन्थिनाय लामा ख्रिस्टियान जिबनखौ गोदान मोनसे जिबन होननानै बुङो 2 करन्थियानि 12:17 सिरियावहाय जोंनो बुंदों 2 करन्थिया 5:17 जोंनो बुंदों सोरबा जिसु ख्रिस्टनियाव दङब्ला बियो गोदान जाबाय गोजामा थांबाय गोदान जाबाय जोङो जिसु ख्रिस्टखौ नाजावबायब्ला जों गोदान मोनसे थांना थानायनि जिउनि लामाखौ बिनियाव मोनबाय आरो बे रोखोमैसो सिगां जोंबो संसारनि बायदि मोननाय उन्दै बैसोआव जोंबो बिसोरबायदिनो मावदोंमोन बिसोरबायदिनो खालामदोंमोन बिसोरबायदिनो थाबायदोंमोन नाथाय दिनैब्ला जोङो जिसुनियाव गोदान मोनसे लामा मोनबाय बै गोजाम लामाखौ नागारबोबाय जोङो बेनिखायनो दिनैनि बे खोथाया जोंनि थाखाय जाला आरो जाखायो मावखायो बिब्दिनोखा नाया जोंनि लागै जाला जुदि नोंथाङा जिसुखौ फोथायग्रा सासे सेंग्राब्ला जिसुखौ फोथायग्रा सासे सिख्लाब्ला नोंथाङा खोब जेनेरेलाइज खालामनानै खोथाखौ बुंनो हालिया दिनै बिब्दिनो खासै दाना बयबो होनना बुंनो हाला नोंथाङा आं मोनला नोंगौ संसारनि मानसिफ्रा बिब्दिनोखा नाथाय आंथ' संसारनि नङा आंखौ संसारनिफ्राय थख' खालामनानै जिसुआ गावनि खालामबाय आं बिनि जाबाय आरो आं डिसिजन लाबाय बिनि लामायाव थाबायनो रोजाबना नलाय मा जानो जिसुनि उन उन थाबायगोन आङो जिसुनि उन उन थाबायगोन आङो रोजाबनानै नलाय मा जानो थाबायाखैब्ला जिसुनि उन उन थाबायगोन आङो जिसुनि उन उन थाबायगोन आङो प्रश्नआ मा थाबायदोंना थाबायाखै नोंथाङा संसारनि उन उन थाबायदों नामा जिसुनि उन उन थाबायदोंब्ला संसारखौ नागारनानै दंबावलायो आरो मोनसे लारि मोनसे ना संसारखौ नागारना क्रुसखौ लाना जिसुनि उन उन संसारखौ नागाराखैब्लालाय आरो संसारनि बायदिसो मावदोंब्ला संसारनि बायदिसो सोलिदोंब्ला बबेनिफ्राय फैगोन बेलाय जों ओरैनो रोजाबनानै गावखौ आरो इसोरखौ थगायनानै जेबो खामानि जानाय नङा जोंनि लामाया जाबाय जिसुनि लामा जिसुआ दिन्थिनाय लामा जिसुआ फोरोंनाय लामा बेनिखायनो जोङो संसारा जेरै सोलिदों संसारा दिनै जेरै मावदों जोंनि सोरगिदिं बयबो बेखौनो मावदोंब्लाबो जों हाया जों मोना गासैबो बेखौनो मावखासैब्लाबो जों बाइबेलावहाय नुनो मोनो नहनि बाथ्रा जागायजेननाय 6 बालाबावहाय जों नुनो मोनो बयबो गाज्रि जाबायनो बयबो गाज्रिखौल' सानग्रा जाबायनो बयबो गाज्रिखौल' मावग्रा जाबायनो अब्लाबो नहआ इसोरनि नुनायाव राइट मोनसे जिउ बियो खुंबायनो दिनैलाय जिसुआ बुङाखैमोन ना नहनि दिननि बायदि जागोन होननानै जोंनो बे नहनि जाथायखौ जिसुआ जोंनो गावनि बुंनायाव फोरोंनायाव जोङो हबुबार्ता लिरनायाव मोनो मथि ना लुकासआव जों मोननो हायो बेखौ जिसुआ गोसोखांदोंमोन नहनि दिननि बायदि जागोन माथायाव नहनि दिननि बायदि जागोन माखौथ' बुंबालाय बयबो गाज्रिखौनो मावग्रा बयबो गाज्रिखौल' सानग्रा बिब्दि जागोन जोंनि समाव जिसुआ फैफिननायनि सिगां संसारनि मानसिफ्रा बिब्दि जागोन आरो बेबायदि संसाराव जिसुनि आखाया इसोरनि आखाया मा जोंजों फाराग जायो जोंजों डिफारेन्ट जायो जों जे गोथों आरो गेबें लामायाव थाबायनायखौ जों जे नागारा बे जाबाय इसोरनि इच्छा बेनिखाय इसोरनि लुबैनाया बे फंबायमोन बिनानावमोन जोंनि सोरगिदिं गाज्रियानो जादोंब्लाबो बयबो गाज्रिखौनो मावखासैब्लाबो जों जेन गोग्गो गोथों गेबें लामा जोङो जिउ खुङो बे खारन आंनो माथायाव ओरैना बुंदों माथानि 5:8 मथिनि 5:8 जों नायनि मथिनि 5:8 जायफोरनि गोसोआ गोजों बिसोरो बोर होजाग्रा बिसोरो इसोरखौ नुनो मोनगोन सोर इसोरखौ नुगोन जायफोरनि गोसोआ गोजों गोग्गो बिसोरसो इसोरखौ नुनो मोनगोन अब्ला लेथ्रा संसाराव गोग्गो जिउ खुंनाया बेसेबां इम्पर्टेन्ट नाय गाज्रिजों बुंनाय संसाराव गोग्गो जिउ खुंनाया बेसेबां गोनां खारन बाइबेला बुंदों जायफोरनि गोसोआ गोजों गोग्गो बिसोरसो बोर होजाग्रा आरो बिसोरसो सोरखौ नुनो मोनगोन ना इसोरखौ नुनो मोनगोन फंबाय थान्दैनि मेथाइ दंना दोंसे बै फोरबोनि हाजोआव होननाय मेथाइ दङ सोर थांनो हागोन सोरबो सोलिनो हागोन जायफोरनि बिथाङा मोनसे रेटरिक मोनसे कुइसन खालामदों मेथाइआव सोरबो सोलिनो हागोन सोर थांनो हागोन बेवहाय
जायफोरनि गोसोआ गोजोन मोनसे फिननाया जायफोरनि गोसोआ गोजोन बेबायदि बिथाङा बे मेथाइखौ रोजाबदों अब्ला जोंहा जुदि सोरगोआ जोंनि डेस्टिनिब्ला सोरगोआ जोंनि जुदि साननायब्ला जोंनि लुबैनाय हास्थायनायब्ला बेयाव थांनो होननानै जोंहा इसोरजों लोगोसे थाहैनो होननानै जोंहा जुदि हास्थायनाय लुबैनाय दङब्ला मोनसे रिक्वायरमेन्टआ मोनसे जोंनिफ्राय नागिरनाया मा जायफोरनि गोसोआ गोजोन गोग्गो अब्ला बेबायदि लेथ्रा संसारावबो गाज्रि संसारावबो गाज्रिजों बुंफबनाय मोनसे थासारियावबो जोङो मा मेनटेन खालामनांगोन पिउरिटि मेनटेन खालामनांगोन गावखौ गोग्गो लाखिनो सेस्था खालामना नाजाना बियो जोंनाव थानांगोन खारन बाइबेला जोंनो बुंदों जिसुआ गावनि खुगाजों बुंनाय बाथ्रा बियो हाजो सायाव फोरोंनाय जिसुनि बेयाव बुंदों जायफोरनि गोसोआ गोग्गो गोजोन बिसोरो बोर होजागोन बिसोरसो इसोरखौ नुनो मोनगोन बेनिखायनो साननो गोनां बाथ्राया बे सिन्था खालामनो गोनां बाथ्राया बे आं माबोरै गावखौ बेबायदि संसारावहाय गोग्गो लाखिगोन गोग्गो लाखिनाया इम्परटेन्ट ना जों बेनि सायाव बाथ्रा सावरायबाय थादों दा जोङो नायनि बाइबेलावहाय माखासे मानसिफोर जायफोरा बेबायदि लेथ्रा मोनसे थासारियावबो गाज्रिजों बुंनाय मोनसे संसारावबो गावसोरखौ गोग्गो लाखिनो हादोंमोन आरो बिसोरनिफ्राय सोलोंनो माबोरै बिसोर माबोरै हादोंमोन गिबियावनो जोङो दानियेलनि बाथ्राजों सावरायनो जोङो दानियेलाव जेब्ला थाङो 1 अध्याय 8 पदआव जों मोननो हायो दानियेला बेबायदि मोनसे गाज्रि संसाराव गाज्रिजों बुंनाय लोगोफोरनि गेजेराव गावखौ गोग्गो लाखिनो बियो इम्परटेन्स होदोंमोन जों बेखौ गोनां होननानै सानखायाब्ला जों गोसोबो जाखानाय नङा जों हाखानायबो नङा जों लेथ्रा जागोन गावखौ गोग्गो लाखिनो नांगौ बे बाथ्राखौ जोङो जुदि गोनां होननानै सानखायाब्ला गावखौ गोग्गो लाखिनाया इम्परटेन्ट होननानै जुदि जों सानखायाब्ला जों गोसोबो होखानाय नङा जों हाखानायबो नंखाया जों लेथ्राल' जाखागोनखा बेनिखायनो प्रथम खोथाया जाबाय जों बुजि मोननाय गावखौ गोग्गो लाखिनो गोनां दंथारो जुदिअ जों लेथ्रा संसाराव दङ जुदिअ जों बेबायदि गाज्रिजों बुंनाय संसाराव दङ बेबायदि संसारावबो गावखौ गोग्गो लाखिनो गोनां जोंहा दंथारो बे बाथ्राखौ नोङो बुजि मोनोब्लासो गोनांथार होननानै जुदि नों साननो हायोब्लासो नोङो गावखौ गोग्गो लाखिनो सेस्ताबो खालामगोन आरो नोङो हागोनबो नङाब्ला नोङो मा जागोन गोनां होननानै नों सानखायाब्ला नोङो गोसोबो होखानाय नंखाया आरो नोङो गाज्रि जागोन संसारनि बायदि जागोन दा दानियेलनि बिसयाव नाय दानियेला 16-17 इयार्सनि जागौमोन आरो बैसोसोनि 16-17 बोसोर बयसनि जागौमोन जेब्ला नबुकदनेस्सरा बाबिलनिफ्राय फैनानै जेरुसालेम आरो जुदाखौ गाग्लोबनानै गोबांखौ सिथारदों गोबां बेसेन गोसा मुवाफोरखौ लानानै थांदों बेजों लोगोसे गावनि सासे इनचार्जखौ बेबायदि होननानै हुकुम होदों मोजां मोजां सेंग्राफोर जायफोरा ब्रिलियन्ट जायफोरा स्मार्ट बेबायदि सेंग्राफोर मोनोब्ला लानानै फै जेन जोङो हजों लांनानै बिसोरखौ ट्रेन खालामनानै बिसोरखौ फोरोंनानै जोङो हजोंनि एडमिनिस्ट्रेटिभ खामानियाव सोर थायो मोनसे जायफोरा IAS SCS जायफोरा APSC पास खालामो आसामावब्ला बिसोरो सामलायनाय गोजौ थाखोनि एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनि खामानि मावो इन्डियायावब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एडमिनिस्ट्रेसननि खामानियाव थानोब्ला UPSC IAS पास खालामनांगौ जायो आरो गोजौ थाखोनि बिसोर जाबाय मिनिस्टार्सफोरजों थाफायो प्राइम मिनिस्टार्सफोरजों थागोन प्राइम मिनिस्टारजों कयजोंबा गुबुन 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 बिभागनि IASफोर थागोन जायफ्रा प्राइम मिनिस्टारनि एडमिनिस्ट्रेसननि किसुमान खामानियाव प्राइम मिनिस्टारखौ एडभाइस होयो खारन जोंनि पलिटिशियान्सफ्रा गासैबो गोरों नङा गासैबो बिफाननि बिथांमोनहा नलेज गैया बेनिखायनो बिथांमोनखौ हेफाजाब होग्राफोरा जाबाय नैबे IASफोर जायफ्रा बहुत फरायनो हानाय ब्रिलियन्ट मानसि आरो नबुकदनेस्सराबो बेबायदि होननानै हुकुम होबाय स्मार्ट सेंग्राफोर मोनोब्ला लाना फै दानियेलखौ लाना थांबाय बेजों लोगोसे माखासे बिनि लोगोफोरखौ लाना थांबाय लाना थांना ट्रेनिं होबाय आरो जि ट्रेनिं पिरियड 3 इयार्सनि 3 बोसोरनि मोनसे कर्स बिसोरनो होनाय जाबाय आरो बे कर्सनि समावहाय टटेल बिसोरनि कर्सनि मा खालामदोंमोन राजाया गाव हेन्डेल खालामनानै मा फोरोंनांगौ बिसोरनि फिजिकेल फिटनेस IASफोरा फिजिकेल फिटनेसनि SCSफोरा फिजिकेल फिटनेसनि खोथा फैयो जायफोरा APS जायफोरा बेबायदि एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनि खामानि मावो दा बेनिखायनो बिसोरनि फिजिकेल फिटनेसखौ लाखिनो थाखाय मा जाहोनांगौ मा लोंहोनांगौ बेखौ राजायानो थि खालामदों दानियेला नुनो मोनबाय जेब्ला जानो टेबोलाव फैबाय बेयाव माखासे जाग्रा लोंग्राफोर दङ बेयाव राजाया गाव जेखौ जायो बेखौनो जानो राजाया गाव जेखौ लोङो बेखौनो लोङो बिसोरनो टेबोलाव होदोंमोन आरो बियो दानियेलनि थाखाय खाबुसोमोन दानियेलनि थाखाय मोनसे खाबुमोन राजा जाग्राखौनो जानो मोननाया दानियेलनि थाखाय मोनसे गेदेर खाबुसोमोन राजा लोंग्राखौनो लोंनो जे मोनदों बियो गेदेर खाबुमोन नाथाय दानियेला बेबायदि सासे सेंग्रामोन जायहा सानालासे सिन्था खालामालासे जालाबायग्रा लोंलाबायग्रा मानसि नङामोन बे सासे इसोरखौ फोथायग्रा सेंग्रामोनखाय बिथाङा नायदों टेबोलाव गावनो मा जानाय होदों मा लोंनाय होदों नायदों आरो नायनानै नुनो मोनदों बेयाव माखासे जाग्राफोर दङ माखासे लोंग्राफोर दङ जिखौ जायोब्ला लोङोब्ला गाव खालाय जागोन बेनिखाय दानियेलनि 1 अध्याय 8 पदआव जों नुनो मोनो
दानियेला खावलायनाय दानियेला गावसोरखौ नेग्रा जाय वार्डेन बे वार्डेननियाव बे इनचार्जनियाव दानियेला खावलायदों बेफोरखौ जायालासे भेजिटेबल्स जानानै थांना थानो मोननाय अबसे वार्डेना गिदोंमोन बुंदोंमोन राजायानो बेफोरखौ नोंसोरनो होनो होदों जानो होदों बेनिखायनो नोंसोरखौ जायाखै होनना मोनथियोब्ला बेनि दाया आंनि सायाव फैगोन आंनि खर'आ गोमागोन होनना बुंदों थोंजोङै मोनथियोब्ला नोंसोरखौ मानियाखै होननानै अब्लाबो दानियेला जेब्ला खावलायबाय जोंखौ 10 दिनल' आनजाबनाय only 10 days जोंखौ आनजाबनाय जों जुदि बे राजानि जाग्रा लोंग्राफोरनिख्रुइ जोंनि देहाया गाहायाव थाङोब्ला जों नोरजिया जालाङोब्ला नोंनि डिसिजन बायदि जागोन खिन्थु जोंखौ 10 दिन नाय आरो 10 दिन जेब्ला नायबाय इसोरा जों बेयाव लोगोसे थाबाय नाय प्रथम खोथा मा जेब्ला जोङो इसोरनि मानसिफ्रा इसोरनि इच्छाखौ नागिरनानै इसोरनि बायदि डिसिजन लायो बेयावहाय इसोरा थायो फाराग जानो गिनो नाङा लाजिनो नाङा दानियेला फाराग जानो गियाखैमोन लाजियाखैमोन नै बयबो जाखादों जोंलाय आरो माब्रै मा बुंबावनो जोंलाय जों मोनबाथ' बिदि सानगौमोन ना बयबो बेखौनो जादों मा होननानै बुंनो जोङो न'आवबो एसे फन खालामनानै बुंहरबावोसोमोन बयबो बेखौनो जादोंब्ला आंलाय माबे हारसिं फाराग जानो जों गियो फाराग जानो जों लाजियो बिमा बिफाखौ जोङो जास्टिफाइ खालामनानैसो बुंहरगौमोन एक्सकिउस खालामनानै बुंहरगौमोन नोंसोर बुजिया आंसो थाफैदों आंसो मोनथिगौ दा बयबो बेखौनो जादोंब्ला आंलाय माबे हारसिं मा बुंनो आंथ' हारसिङै बिदि बिनो हाया ना आंथ' हारसिङै बिदि कमप्लेन खालामनो हाया नङा बेवहाय गुबुना मा खालामदों मा जादों मा लोंदों बेखौनो जाफैगोन होनबागोन बे रोखोमनि आरो जोंनो खाबुल'सो नांगौ नाथाय जेसेबां मोजां खाबु फैया मानो जोंहा नायनांगौ दङ जोंहा सिन्था खालामनांगौ दङ आरो दानियेला इसोरखौ गिग्रा सेंग्रा मोनखाय बियो बेखौ खालामदों नाय दानियेला बुंबाय 10 दिनल' आनजाबनाय बेयाव बेबायदि जाग्राफोर दङ बेयाव बेबायदि लोंग्राफोर दङ जिखौ जायोब्ला लोङोब्ला आं इसोरनि नोजोराव खालाय जायो आं गावखौ गोग्गो लाखिनो हानाय नङा बेनिखायनो अननानै 10 दिन आनजाब 10 दिन जेब्ला जाबाय मा नुखोनो जायफोरा राजानि गोथाव मोजां जानायखौ जादों लोंदों आरो जायफोरा जास्ट भेजिटेबल्स जादों कम्पेयार खालामनानै नायबाय जायफोरा भेजिटेबल्स जादों मैगंल' जादों बिसोरो बैसोरनिख्रुइ साबसिन बेनि उनाव वार्डेना टटेलि बन्द खालामना होबाय राजानि गोथाव जानायफोरखौ खारन बेखौ जानानैसो मानसिया देहा लानानै गोग्गोसिन जादों साबसिन जादों जों मा जादों मा लोंदों जों बेसेबां जादों बेसेबांनि लोंदों मा सोबदों बेजों इसोरा जेबो गैया ने जेबो खालामनांगौ गैया ने बेजों इसोरा जों इसोरनि मानसिफोर जानायखाय जों मा लोङो मा जायो बेजों इसोरा जेबो सोमोन्दो गैया ने दानियेला मा खालामनाय दानियेला इसोरनि बाथ्रानि गेजेरजों जाज खालामनानै नायबाय नङा इसोरनि बाथ्रायाव बादा होनाय माखासे जिनिसफोर दङ जेखौ आं मोनजाथारखाया जेखौ आङो मोनलोंथारखाया बेनिखायनो दानियेला बेबायदि डिसिसन लाबाय इसोरनि बाथ्राखौ सिटुएसन आरो बेयाव जे परिबेस जि चेलेन्जेस बेजों फेस खालामनो गोनां जादों बे समावबो दानियेला गसंबाय इसोरनि बाथ्रायाव गसंबाय दिनै बेबायदि मोनसे सम फैदों होननानै बेयाव जुदि कमप्रमाइज जानायमोनब्ला बिथाङा गावखौ गोग्गो लाखिनायाव फेल जागौमोन बिथाङा नाथाय बिथाङा मा खालामखो इसोरनि बाथ्रायाव जेखौ बुंदों बेजों थांदों राजाया मा थोनदों बियो बिनि खोथा नाथाय आं इसोरनि फिसा जानायखाय सासे ख्रिस्टियान सेंग्रा जानायखाय ख्रिस्टियान सिख्ला जानायखाय आंहा इसोरनि बाथ्रा बायदि मावनांगौ साननांगौ दङ बेखौ दानियेला बुजि मोनदोंमोन जि बाथ्राखौ दिनैनि जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा बुजि मोनाखै मोनथियाखै गुबुना खालामदों जोंबो खालामदों दिनैथ' जों नुलायजोबोथ' सोर मा खालामदों मा खालामाखै जोङो नुलायजोबनाय संसाराव ससियेल मिडियानि जि इम्पेक्ट बहुत गाज्रि रोखोमै जोंनि गथ'फोरनि आं दायो रिसार्च खालामबाय थादों आरो आंनि मेन रिसार्चआ बिनि सायावनो दिनै डिजिटेल जेनेरेसन होननानै बिथांमोनखौ बुङो बेयाव जिरायनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ डिजिटेल जेनेरेसन होनना बुङो बिथांमोना डिजिटेल मुगायाव जोनोम जानायखाय आरो डिजिटेलनि जि मोनसे माबा दङ इम्पेक्ट दङ बहुतखिनि मोजां गोहोम दङ खिन्थु जोंनि बर' ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेरावब्ला मोजां गोहोम गोग्लैनायखौ खोब खम पार्सेन्टै नुनो मोनो आरो गाज्रियैसो बांसिन गोहोम खोख्लैदों बिथांमोननि जिबनाव गाज्रियैसो गोबांथार गोहोम खोख्लैदों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव बिथांमोना गुबुना मा खालामदों नुयो स्पेसियेलि माखासे इउटुबार्सफोरबो दङ जोंहा ख्रिस्टियान इउटुबार्सफोरबो दङ जिसुखौ मोनथिनाय इसोरखौ मोनथिनाय इउटुबार्सफोर जायफोरा रिल्स लाबोयो ब्लग्सफोर लाबोयो कन्टेन्टफोर लाबोयो बिथांमोनाथ' सानानो दा गुबुना बेफोरबायदि कन्टेन्टफोर लाबोदों बेनिखायनो आंबो लाबोगोन बेखौल' सानो आं ख्रिस्ट'खौ मिथिनाय सेंग्रा जानायखाय बेफोरबायदि कन्टेन्टफोरखौ लाबोनो मोनो ना मोना बिथांमोनाथ' सानानो दा इसोरहा जेबो बाहागो गैया गुबुना लाबोदों नालाय गुबुनफोरखौ लाबोनाय नुदों बे गावबो लाबोगोन
आं जि जिसुनि मानसि, जिसुनि फिसा, जिसुनि लामाखौ फल' खालामग्रा आं सासे सेंग्रा, आं बेफोर कन्टेन्टखौ, बेफोरबादि ब्लग्सफोरखौ, बेफोरबादि रिल्सफोरखौ बानायनो मोनो ना मोना सानफिनो जानो जोङो? नङा, साना जों। संसाराव सोलिदों आंबो खालामगोन। संसारा दिनै बिब्दिखौनो मोजां मोनो, आंबो बेफोरखौनो होलाबायगोन, हगारलाबायगोन। आरो जोङो नायदो, नायथावै, खोनासंथावै, जिखौ नुयोब्ला मोजां साननाय एसेबो फैखाया, जिखौ जोङो नुनाय लोगो लोगो जोंखौ गाज्रिखौ साननो बाध्य खालामो, जिखौ नुनाय लोगो लोगो, खोनानाय लोगो लोगो जोंनाव लेथ्रा सानखांनायफोरा फैयो। बहा खारग'दों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा बेफोरनिफ्राय? दसे नायलाय नोङो, आं सम मोनै नाय, नोंनि इन्सटाग्रामाव थां, नोंनि फेसबुक पेजाव थां, दसेल' ओरै खालाम। खयथा पजिटिभ जिनिसफोर फैगोन, खयथा नेगेटिभ जिनिसफोर फैगोन ना सान। बेसेबां मोजां सोलोंनो हाथाव कन्टेन्टफोर नोंनि बे फेसबुक पेजाव फैयो, नोंनि इन्सटाग्राम पेजाव फैयो, नाय नोङो। बांसिना जोंखौ मा खालामदों? गाज्रिखौ सानहोनो, गाज्रिखौ लुबैहोनो जोंखौ थुलुंगा होनाय कन्टेन्टफोर, बेखौनो जोंहा नायहाबबाय थायो। दोननो रोङै, खामानि बुजि मोनै, प्रायरिटि गैयै जिबन, इनडिसिप्लिन जिबन, प्रायरिटि गैयै। नोंहा जे बेनिख्रुइ इम्परटेन्ट खामानिफोर दङ, जिखौ मावोब्ला लाइफआव, जिबनाव गोबांथार मोजां फिथाइफोर मोनगोन, बेखौ दोनथ'जोबनानै नैबे नंबां जाबांखौ नायबाय थायो। माबा मोनसे मावनायमोनब्ला जिउआव एसे आवगायबावसिगौमोन, माबा मोनसे मोजां खामानियाव बे समखौ होयोमोनब्ला लाइफआव एसे जौगाबावगौमोन। प्रायरिटि गैयै, इनडिसिप्लिन गैयै जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, सेंग्रा सिख्लाफ्रा जालांगासिनो दङ। जोंहा बिमा बिफाफोर जानानै गोबां सिन्था दङ बे बिसयाव, माबोरै हेफाजाब खालामगोन? नायलाय, बिसोरखौ जिरायथोंलाय। सोरबा गेदेर मानसिजों जिरायोब्लाबो दोननो रोङामोनबा, बेयाव मा रायज्लायनाय सोलिबाय थादों, बेयाव सोर सोर दङ मोनथिया।